खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय दिनैनि बे मोगा-मोगि आयदायाव आंजों लोगोसे दङ बर' हारिनि जाखांफु मेथाइ रोजाबगिरि लोगोसे माखासे फेस्ला फाव लागिरि बिथाङानो जाहैबाय लाइथुन नार्जारी लोगोसे नोंथांमोना बिथांखौ गुगुल बाबा होननानैबो गोबाङानो मिथिगौ स' बिथांनि बागै गोबाङै जों मिथिगोन दिनैनि बे मोगा-मोगि आयदायाव गिबियावनो फंबाय नोंथांखौ नोंथांनि आबुं सिनायथिखौ होग्रोनो खावलायबाय बयनिसिमबो महिलारी वाइड एंगलनि नायगिरि सुबुंमोनखौ आंनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोनाय जाबाय आंनि मुङा मुस्रि लाइथुन नार्जारी आंनि गामिनि मुङा फेगुरि आं बाक्सा जिल्लानि अके गोजोननाय थाबाय नोंथांनि आबुं सिनायथि होनायनि थाखाय दानिया फंबाया नोंथांनि न'खरनि बागै सुंद' बुंफोरथिना होबानो जाबाय जोंहा न'खराव जोंहा आबा दङ आरो आइ दङ आदा दङ बाजै दङ ओमफ्राय आब' दङ बेखौ आरो हाबा हरनाय जाबाय आरो आब'आ गैला जेनेबा आब' थेवब्लाबो दं आरो अके गोजोन न'खर दानिया सोंलुखौ फारि लालांनो नागिरदों स' नोंथाङा माखासे मेथाइ रोजाबबोबाय लोगोसे नोंथाङा मुंदांखा हायनामुलि स्निथि खोन्दोआवबो नोंथांखौ नुनो मोन्दों लोगोसे नोंथांमोननि नाजावनायावनो जा गुगोल बाबा बेवहायबो नोंखौ गाहायाखौ नुनो मोन्दों स' बेफोर हारिमु सिबिनायाव फारियै नोंथाङा माब्लानिफ्राय आगान होजेनबोदोंमोन आङो बेखौ गिबियाव जोंहा फैलासारानो जोंखौ माबा खालामग्रोदों इन्सपायार खालामग्रोदों बिथाङानो जोंनि थाखाय मोनसे थुलुंगा फार्स्टआव जोङो मोनसे मिटिङाव ड्रामा खालामनो थाखाय जोङो रेडि जादोंमोन बे ड्रामा खालामनायनि उनाव बे ड्रामाया जोंना जाफुंजोबाखैमोन आद्रा जादोंमोन आरो बेनि उनाव जोंहा क'क्राझारनिफ्राय जयन्त नार्जारी सारा जा फैनानै जोंखौ बे ड्रामा सिखायदों बिथाङा दिल्ली NSD लाना फैदों दिल्लीयाव ड्रामा स्कुलाव बिथाङा जोंखौ 10 days वर्कशप लादों बिथांनिफ्राय जों गोबां थुलुंगा मोन्दों दा जों बिथांनि थाखायनो बिथांखौनो लानानै नाजाबाय दं अके स' नोंथाङा मेथाइ रोजाबनायजों लोगोसे नोंथाङा गोबां माने फेस्ला आयदायाव फाव लाबोदों स' गिबियावनो आं मेथाइ रोजाबनायाव आवगायग्रोनो नागिरदों जिहेतुके जोंना बैसागो बोथोर सफैथारनोसै स' नोंथांनि गारांजों गिबियावनो दोंसे मेथाइखौ रोजाबग्रोनो खावलायबाय जागोन दे आं दा गिबियावनो आंनिनो फार्स्ट सुजुनाय रेकर्डिं खालामनाय आरो जोंनि सासे सुबुङा बेखौ लिरदोंमोन टिउनखौ जों गासिबो होदोंमोन खोमदोन गयारि आरो लैथुमा मुसाहारि आरो जेलसिं बसुमतारी अके दा बेखौनो आं रोजाबनो आखायाव लाबाय आरो ससे ओरैनो गोरोन्थि जायोबा बयनिसिमबो निमाहा बिखानाय थाबाय गाबनि दखना गाननानै बेसर बिबारनि फालि लाना गोमो गोथां गाबनि दखना गाननानै बेसर बिबारनि फालि लाना दे रंजालै आगोरि दे मोसा दे रंजालै आगोरि बैसागु बोथोराव रंजादे हायला हुइला बैसागु बोथोराव रंजादे हायला हुइला थेंक इउ अके गोजोननाय थाबाय बिथांनि गारांजों नोंथांमोना मेथाइखौ खोनानो मोनबाय स' फंबाया बे मेथाइ रोजाबनायजों लोगोसे बे फेस्लानि आखु खालामबोनायाव दासिम सोरखौ नुनानै थुलुंगानाय मोन्दोंमोन ओरैनोथ' जोंहा बेफोराव बारा माबानाय गैयामोन नालाय दा जोंनि एरियायावनो सार फैलामोन दङ मेन्डेला सार दङ आरो दाब्ला सार दङ फार्स्टआव बिथांमोनखौनो नाम लाग्रोनांगोन जोङो बिथांमोनानो जोंखौ थुलुंगा होदों बिथांमोनानो जोंखौ गावसिनि उन लाफानानै जोंखौ बेबायदि थासारिसिम लाबोनाय जादों आरो जोंखौ हायनामुलि 7आवबो फिसा रल होनाय जादों ओरैनो ओमफ्राय दा जोङो बिथांमोननि नाजानायावनो बिथांमोनखौनो लानानै जोङो दा मोनसे जोंनिनो मोनसे प्रडाक्सन GFP बेनि फुल फर्मानो जाबाय गाजिला फिल्म प्रडाक्सन बेखौ जोङो खौसेयै बानायनाय जादों आरो दा जों बेयाव खोन्दो जोङो बहनलांबाय थागोन बे गुगोल बाबाया जोंनि थाखाय अके स' गुगोल बाबायाव नोंखौ गाहाय आखुआव नुनो मोन्दों स' बे गुगोल बाबायाव नोंथांमोना जा जोंनि मोनसे फोथायबोनाय गोदो गोदाय समनिफ्रायनो आखाइ नायखांनाय बा जोंनि गोबां फोथायनाय जायफोरखौ जोङो दिनै गोनोखो मुगायाव डक्टरजों ट्रिटमेन्ट लायाबालानो खायसे नायखांनाय बायदि
आखुआव माने जों नुबोनो मोन्दोंमोन स' बेवहाय नोंथाङा मोनसे इउनिक नुनो मोन्दों बेवहाय कम्पिउटार जा इन्टारनेटनि जोहै बेवहाय नायखांनायनि मोनसे राइट कनसेप्टखौ लाबोदों बेयो थारैनो मोनसे गोग्गाथाव स' लेपटपखौ लानानै जे सासे गुगोल बाबानि आखुथायाव नोंथाङा बेवहाय मा मेसेज होनो नागिरदों रायजो राजाफोरनो बेखौ जोङो लेपटपखौ ओरैनो कमेडि हिसाबै लाफानाय जादोंमोन आरो ओरैनोथ' जोङो नायखांनाय माबाखौ लादों नालाय कनसेप्टआ जोंना बे नालाय खोमसि फोथायनाया जों बेखौ होखारनो नाजानाय नालाय जोंनि थार कनसेप्टआनो दा टाउन सहराव गोबां मानसिफोरा थांदोंब्लाबो खिन्थु बे बुस्थुखौ दा जों नागारजोबनो हायाखै आरो गामि ओनसोलफोराव दाबो खोमसि फोथायनाया दं होननानै आं फोथायनो सानो बेफोरखौनो जोङो दा होखारनो आखायाव लादों गोबां मानसिफोरानो दा बेफोरखौ फोथायबावो नालाय बांसिनानो क्लियार नङा नालाय बे माबायाव बेखौ जों होखारनो सानदों आरो अके गोदान मोनसे नोंथांमोना मेसेज मोननो हादों जों गोनोखोआरि मुगायाव जौगालांदोंब्लाबो जोंनि सोलोंथाइया जौगादोंब्लाबो खायसे जोंनि गोदो गोदायनि खोमसि फोथायनाया जोबनो थाङाखै स' बिथांमोना गावसोरनि बे कमेडि आखुजोंनो बेखौ मेसेज होनो नाजादों थारैनो बे गोग्गाथाव लोगोसे बिथांमोना गुगोल बाबानि खोन्दो मोनथामखौ अलरेडि पाब्लिश खालामखांबाय स' बिथांमोननि जा नाजानाय जा थांखि गावसोरनि निजा खर'जोंनो दिहुनबोनाय बे गुगोल बाबाखौ नोंथांमोना अनसायदो बिथांमोननि जा इउटुब चेनेल बेवहाय थांना नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअसफोरखौ लाइक खालामनानै शेयार खालामना बिथांमोनखौ थुलुंगाखांहोनानै जोंनि बे बर'नि हारिमुखौ सोरजिनायाव आगानसे नोंथांमोना मदद होथों स' बेनि गेजेरावनो आरोबाव थांबावनो नागिरदों फंबाया आरोबाव जा मेथाइफोर रोजाबबोदों नोंथांनि केरियाराव बेनिनो आरो दोंसे मेथाइखौ आं खोनासंबावनो लुगैदों आं दा दोंसे हिन्दी मेथाइ रोजाबनोसै अके खोनासंलांदो नोंथांमोना बिथांनि गाराङाव हिन्दी मेथाइ गोरोन्थि जायोबा निमाहा बिथोन क्या हुआ तेरा वादा वो कसम वो इरादा भूलेगा दिल जिस दिन तुम्हें वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा क्या हुआ तेरा वादा वो कसम वो इरादा थारैनो मेलौदो बे हिन्दी मेथाइनि जोबोद एभारग्रिन सं बेखौ बिथाङा गावनि देंखोजों गारांबोदों स' बे मेथाइ रोजाबनायजों लोगोसे फंबायनाव आं पार्सनेल सोंलुखौ सोंनो नागिरदों नोंथाङा बे मेथाइ रोजाबनायजों लोगोसे जा फेस्लानि आखु खालामबोदों बेनि अनगायैबो नोंथाङा दासान्दि सोलोंथाइ लागासिनो दं नामा सोलोंथाइया आंना ग्रेजुवेटआ कमप्लिट जाबाय बेनिफ्राय आं दा ओरैनो दं आरो मेजर लादोंमोन आं एमआइएलआव खिन्थु मार्कआ बारा मोजां नङा नालाय इउनिभारसिटियाव थाङासै अके थिगानो दङ बिथाङा ग्रेजुवेसन जाखांबाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे बिथाङा नैबे समाव बर'नि हारिमुखौ सिबिबोगासिनो दङ स' बेनि गेजेरावनो आं सोंनो नागिरबावदों नोंथाङा बे मेथाइ रोजाबनायजों लोगोसे जा फेस्लानि आखु लादों बेवहाय नोंथाङा क्लासिकेलफोर लागासिनो दं नामा नैबे समाव क्लासिकेलखौथ' आङो लाबाय दङ दा लास्ट इयार जाबाय ओमफ्राय दा लास्ट इयार जाबायना ओमफ्राय जोंनिया फोरोंग्राया बेयाव फोरोंगिरि हिसाबै दङ सामसुमा सार ओमफ्राय आरो गपाल सार आरो उजिर सार आरो दाब्ला साराबो सम सम सिफुं फोरोङो बिथाङाबो आरो सोरां सारा जायखौ मेब्ला सिखारि होनना मिथियो बिथाङाबो जोंखौ फोरोङो बेखिनियानो आरो थारमाने नोंथांमोननि बे बाक्सा जिल्लानि सिमला हालामावनो थानाय केसि सिमला मिउजिक स्कुलाव नोंथांमोना सोलोंथाइ लागासिनो दङ नैबे समाव थ' थिगानो दङ ओमफ्राय सासे फेस्लानि फाव खालामनानै नोंथाङा माबायदि मोनो गावखौनो माने गोबां नायगिरि सुबुंफोरखौ मिनिहोनो हानाया मोनसे गाव गावनि टेलेन्ट स' बै समाव माबायदि फिल खालामो बेयो जोंनि मोनसे देरगानाय होननानै आं सानना लायो जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय मानसिफोरखौ मिनिहोनाय बेयो जों मिनिहोनायाव दा जोंना साक्सेस जादों होननानै जों सानो आरो मानसिफोरा जोंखौ बुङोना आरो लामा सामाफोराव लोगो मोनबाथाय जोंखौ जोंनि नामजों गाबज्रिया गुगोल बाबा होननानै गाबज्रियो जों बेयाव एसे लाजिनायबो मोनो आरो मोजांबो मोनो आरो थिगानो दं माने नोंथांमोननि जा नाजानाय नोंथांमोननि जा मा होनगोन बेखौ गाजोला फिल्म प्रडाक्शननि जा नाजानाय बे आगानसे जाफुंदों होनना सानो मानो होनब्ला नोंथांखौ लाइथुन होननानै मुंजों गाबज्रियाब्लानो सासे गुगोल बाबानि सासे फावगिरि बेबायदि मोनसे
माने सन्मानखौ मोन्दों बे थारैनो नोंथांमोननि गोग्गानाय फैबाय थानाय जा बिटिसिनि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बेयो एप्रिल दाननि गेजेरावनो जागासिनो दङ बेनि लोगोसे जोंहा बैसागुबो सफैखाबाय स' मोननै रंजानाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जानो थांगासिनो दङ थ' थारैनो नोंथांमोननि जा नाजानाय बेफोर जाफुंसारथों लोगोसे नोंथांनि जा फेस्ला आखु बेयो सारा बर' हारिनि गेजेराव गोसारबावथों लोगोसे नोंथांमोननि जा हानजा नोंथांमोननि जा प्रडाक्सन बेनि जा थांखि लोगोसे जों इयुनाव गुगोल बाबाखौ आरो नुलांबाय थानो मोन्थों बेखौ आसा थिनानै दिनै फंबायजों लानाय बे मोगा मोगियाव आं जोबोर गोजोननायखौ फोरमायदों लोगोसे नोंथांनि जा पार्सनेल लाइफ लोगोसे नोंथांनि जा फेस्लानि आखु मेथाइ रोजाबनाय बेफोरो सारा बुहुमनाव गोसारनो हाथों बेखौ आसा थिनानै लोगोसे महिलारि वाइड एंगल चेनेलनो नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनानै दिनैनि बे मोगा मोगि आयदाखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों फंबाय थेंक इउ गोजोन्थों